ओमफ्राय नोंथांखौ आंनि चेनेलनिफ्राय बरायनाय थाबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। मम' जानोसै। नै इयो बेदरनि चिकेननि, बैयो मिरामिस, ओमफ्राय नै सिंग्रा। अनिता चक्लेटबो लाबायना अनित। लेखा फरायनायानो एबार जानोसै आङो। 복숭이 넣어 것도 무잖아. एबार सिंग्रा सब जानोसै नो। बेदराबो हारासो नै। गुसु जाबाय। एबार जाखांबाय। खालि जाबाय नै मोनसेल'सै। खांख्राइ गोथां